पिस एकर्ड होननानै बिथांमोना बुंदोंमोन, बिथांमोना एग्रिमेन्ट खालामबोदोंमोन, नाथाय दिनै जों पिस एग्रिमेन्ट होननानै जों गनायनानै लानो हाया। जुदि ज' जानो हायाब्ला जोंहा बेयाव दुखु मोननाय दं, जुदि ज' जानो हायोब्ला जों बेयाव दं, जुदि ज' जानो हायाब्ला जों बेयाव थानाय नङा। पलिटिकेल पार्टिफोरखौ जों लामा नायबोबाय, गोबांथार आथिं हमहैबाय, गोबांथार खुलुमहैबाय, नाथाय दिनैसिम जोंनि खामानिखौ बिथांमोना मावनानै होनो हायाखै। मार्टियास बा मुंख्लंफोरनि मुङाव बिथांमोना जेबो खामानि मावनानै होनो हायाखिसै। दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि बानजायनायाव गुबुन गुबुन जेरै बर' वमेन जास्टिस फराम, BPCPI, आगुनि पिपल्स एक्सन कमिटिनि सोद्रोमाफोर, SIPRनि बिबानगिरिफोर, बेनि अनगायैबो पिस फरामनि दैदेनगिरिफोर आरो आगुनि एनडिएफबिनि रिटायार लानानै थानाय गासै सोद्रोमाफोरखौ लानानै दिनै जोङो बेयाव मोनसे मेल सावरायनाय जादों। बेनो जाहैबाय जों गोजोन आरो खौसेथिखौ लानानै जों सावरायनाय जादों आरो फैबाय थानाय जि बिसायख'थि 2025 मायथाइनि बेनि सोमोन्दैबो जों सावरायनाय जादों। माब्रैबा जोङो बे बिसायख'थियाव बाहागो लानानै मोजाङै मोजां बारग'हरनो हायो आरो जोंनि माखासे खामानिफोरखौ बा जोंनि जेलाव थानाय, बेजों लोगोसे रिहेबिलिटेसन बा एक्स ग्रेसिया आरो गुबुन गुबुन बिदिनो एनडिएफबिनि जे क्ल'जआव दङ बेफोरखौ मावफुंनायाव जाय संगठनफ्रा मदद होगोन, बेफोरजों जों माबायदि सावरायलायनानै जों खामानिखौ मावनो हागोन, बेफोरखौ लानानै जों गुवारै सावरायलायनाय जादों। बेनि अनगायैबो जों मोनसे सिन्था खालामदों, दिनैहाय गोबां आफादफोरखौ जोङो लामा नायबोबाय बा पलिटिकेल पार्टिफोरखौ जों लामा नायबोबाय, गोबांथार आथिं हमहैबाय, गोबांथार खुलुमहैबाय, नाथाय दिनैसिम जोंनि खामानिखौ बिथांमोना मावनानै होनो हायाखै। बेनिखायनो बिनि अल्टारनेटिभ मा खालामनो हायो बेखौ दिनै जों गुवारै सावरायलायनाय जादों। ससियेल मिडियानि गेजेरजों दानि आबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बर'नि राजखान्थियारि हान्जाफोरखौ ज' जानायनि बाथ्रा बुंबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बे बेलायावहाय मा फोरमायगोन? नंगौ, जोंबो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनिफ्राय ज' जानायखौ जोंबो लुबैयो आरो जोंनि थांखियाबो बेनो, जों खौसेयै जों मोनफ्रोमबो हाबाफारियाव ज'यै खामानि मावनांगौ। पलिटिकेलानो जा, समाज सिबिनायानो जा, गासैयावबो जों ज' जानानै खामानि मावजानायखौ लुबैदों। नाथाय बिथांमोननि जि बाथ्रा बुंनाय बेयो उनाव बेसेबांदि खामानि हैगोन बेखौबो जों साननो गोनां जायो। मानो होनोब्ला बै समावबो बेफोरबायदि सावरायनायखौ जों नुनो मोन्दोंमोन, नाथाय साक्सेस जायाखै, जायनि थाखाय दिनै गुबुना लामा मोननानै बेबायदिनो बिटिसिखौ थेर बेथेर खालामनायनि लामाखौ लादों। थिग बेफोरखौ गिनानै दिनै सिन्था खालामफिननानै दिनै गाज्रि हालोदाव थांबाय थादों, बेफोरखौ नुहुरनानै सानफिननानै दिनै फिन आरो बे बाथ्राफोरखौ बुंनायखौ जों खोनानो मोन्दों। जों साबायखर होयो जुदि थारैनो ज' जानो हायोब्ला। जों जुदि ज' जानो हायाब्ला जोंहा बेयाव दुखु मोननाय दं, जुदि ज' जानो हायोब्ला जों बेयाव दं, जुदि ज' जानो हायाब्ला जों बेयाव थानाय नङा। जोंबो गुबुन रोखोमै जों बेब'स्थाखौ लानाय जागोन। फैबाय थानाय समाव बारग' एनडिएफबि इउनाइटेड फरामनिफ्राय राजखान्थि हान्जा दानायनि बाथ्रा खोनानो मोनबाय थानाय जादों। बियो बेसेबांसिम जाफुंसारहैगोन बा जाफुंसारा, बेनि सायाव मा फोरमायगोन? बेनि सायाव जोङो दासिमबो फाइनाल डिसिसन लानाय जायाखै। नंगौ, सावराया नङा सावरायनाय जादों। दिनैनि मिटिङावबो जोङो बेखौनो सावरायनाय जादों। मानो होनोब्ला दहाय बुंनाय बायदिनो जों गोबाव सम जोङो गुबुन पलिटिकेल हान्जाफोरजों थाफानानै जों खामानि मावबोबाय, नाथाय जोंनि समयसाफोरखौ बिथांमोना मावफुङाखिसै। बर'नि जि समयसा, बर' हारिनि जि समयसा, जि जाथिनि समयसा, बेफोरखौ बिथांमोना दिनै नांगौ बायदियै मावफुंनो हानायखौ जों नुनो मोनाखै। लोगोसे बिटिआर एकर्डनि जि 27 जानुवारियाव जि जाबाय एकर्ड, दिनै पिस एकर्ड होननानै बिथांमोना बुंदोंमोन, बिथांमोना एग्रिमेन्ट खालामबोदोंमोन, नाथाय दिनै जों पिस एग्रिमेन्ट होननानै जों गनायनानै लानो हाया। मानो होनोब्ला जाहोना बेनो, जाय सिगनेटरि पिस एकर्डखौ बोजबनानै सागान होदोंमोन, बिथाङानो दिनैसिम जोबथेसालियाव दङ। बेजों लोगोसे जोंनि गासै 54 जन दिनैहाय सेन्ट्रेल जेलाव दङ। बेनि अनगायैबो 7 दिनै भुटान लुमजुर प्रिजनार जेलाव दङ। बेनि अनगायैबो नेपालावबो जोंहा आरो सासे दंबावो।
बेबायदिनो गुबुन गुबुन जायगायाव गोबांथार दङ नाथाय बिथांमोनखौ दिनैसिम उदां अख्राङाव बिथांमोना लाबोनो हायाखै जायनि थाखाय दिनै जोङो पिस एकर्ड होननानै गनायनानै लानो हायाखै बेजों लोगोसे जों बेखौनो जों दुखु मोनबावो बे 4 बोसोर 5 बोसोराव एकर्ड खालामखांनायनि उनाव दिनैसिम मार्टियास बा मुंख्लंफोरनि मुङाव बिथांमोना जेबो खामानि मावनानै होनो हायाखिसै बेजों लोगोसे मुंख्लंनि मुसुखा दिनैसिम बिथांमोना बानायनानै होनो हायाखिसै जायनि थाखाय जों दिनै जोबोद दुखु मोनो गुबुन गुबुन जायगाफ्राव थांनानै जों सोरनिबा जायगाफ्राव थांनानै बिदिनो हासावरि थांनानै जोङो मुंख्लं खाम्फा बानायब्रबनानै दिनै जों सिबिनो गोनां जायो बेनिखायनो दिनैनि सावरायनायाबो बेनो फैबाय थानाय समफ्राव माबायदियै जोङो इलेक्सनफोरखौ बारहोहरनो हागोन ना जोंनो खामानिखौ मावनो हागोन ना सोरजोंबा थाफानानै मावनो हागोन बेफोरनि सायाव जों सावरायनाय जादों नाथाय दिनैनि सावरायनायाव बेबायदि फाइनाल जेबो जायाखै थेंक इउ